हाय लोगोफोर माखासे फानि भिडिअफोर नायनि नोंथांमोनाबो नायनो हागोन नायनानै मिनिफानो हागोन रिएक्शन भिडिअ नायदो फार्स्ट टाइम आजिखालि इउटुबफ्राव फेसबुकफ्राव बेबायदि एभेलेबेल ओंखारो माने अयथासार मिनि आरो माइन्डफोरखौ एसे फ्रेश मोनो नोंथांमोनाबो नायदो सैमानि नायगोन आं सैमाया दिनै माबायदि नायलांदो सैमा टिभि नायदों आरोखि थारमाने आसरित दरफांथे जानानै होख्लाबबाय अरसिजोबो नै सेन्देलफोरखौ थोस सैमाजों सोला जाद्राया नामा सोला जायो सैमा मोजां मोनग्राफ्रा आंहा नायावलै हनै हनै ओइ नोमफा हनै बजोंबा हाबलांबाय गावनिबालाय ओरै खारबोबाय आरोखि टिभियाव नायनायखौनो बानलु मा जिनिस मोनथिखायो मालाय बानलुखौ जाजाया होननानै आलौग्रा होननानै आसरित मानसिनिफ्राय दा डाबल चान्स दंसै नामा बिसिनाव नायदो नों नायदो मानसिया जेखौ खालामो बेखौनो खालामफायो माने गोबां मात लानो हायो आरोखि सैमाफ्रा नायलाय मानसिया लेंग्रा जाबाय नालाय गावबो लेंग्रा जाफाबाय आरो सोलोंफानाय अयथासार लेंग्रा लागा गराय खारनाय नायदों होफाबाय आरो गावहाबो खारनाया टिभियावनो फाग्लासो जागोनलै मावजि नुनानै मोनसे गोसोखांदां सैमाया जेसेबां मात लायो मानसिनि मावजिया बांसिन मात लानो हायोनोलै लोगोफोर सेस मा जाखो सैमाया हासुलांबाय प्रेयार खालामदोंमोनदां बिसोरथ' धोरोमारि माबा मोनसे प्रेयारसो खालामथारदोंमोन साइसआव सिगाङाव दोननाय प्लेटआव हासुनानै थांबाय जाला मिनिनायाव उल्था मोखां जाजोब्बाय लागाव बेखौलाय सोर मिनिया थानो हानो फाग्लाबो जाबावो बे धोरोम आर'ज खालामनाय प्रेयार खालामनाय जाबावो बियो सेसलै सयथिबो जालाबै सासेयाथ' मिनिनानै सालाफोर गोजोननाय थाबाय फाग्ला बायदि इन्ट्रेस्ट गोजोनथों